Welcome to killa haati. Killa haati इनखेनो उदयपुरनि सिमी 12 किलोमीटर फेरै फाइबो गुमटी डिस्ट्रिक्टनि बिसिङावनो कायसा killa होननाय एलाका दङ खोनो ओ जागानि मार्केटावनो जों थांबाय दं यानि सिमिखोनो killa हस्पिटालाव थांनाय मानो यांखोनो जों killa मटर स्टेन्ड killa बाजारनि फाइसिं थांलायबाय दङ गो अमो ओंखा killa मटर स्टेन्ड ओ जागायावनो उदयपुरनि फाइखांखोनो गारि मानो खारनाय बा माखासानाय गोसों ताबो killa हाटियाव जों सकजाक जों थांलाय दं हा नुगुयमान ना ओ जागानि बिसिङावनो जोंनि तिप्रासानि एरियानि जागायाव yes अबनो killa हाटि गेनो जों सारै फांजराव सकमानि बाङैनि बराव कमेवै थांखा दिनै हायव कायसा कर'नानि जामाना ओङै दङबा गेनो नुगुयमान दंना नों killa बाजारनि mangphili रं न yes अमनो killa बाजार हुसिया रं गलायनि वाव कामको मांस फालमानि दिगियो गेनो नों फाइखां गेनो ओरो जागाव जों नों फाइबै इरि रग पाइ मानो बा बेराय मानो ओ जागाव जुता रग बा यं बुसकांनि सिनि कस्मेटिक रग पाइ मानो अमनो ओंखा killa बाजार yes okay see you again bye bye yes